रायजोपालनो ओरैनो दरखास्त होबा जाया रायजोपाला बेखौ खारिजसो खालामदों सोरखारखौ केस होबाय थादों 2020 मायथाइयाव मोनसे भट रेकर्ड जादों बे भट रेकर्डनि गेजेरजों बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायावहाय 6 शिड्यूल पाबो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव पाबो सयखिया दाखालि मा बुंदों बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै दिलीप सयखियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन गैया बोरो पीस एकट तक हमने 7 एग्रीमेंट किया है आज नॉर्थ ईस्ट में एक परमानेंट एक सॉल्यूशन 6 शिड्यूल पाबो ट्राइबल बेल्ट ब्लकआव पाबो बे दुटा बिखय 2020 मायथाइयाव मोनसे भट रेकर्ड जादों बे भट रेकर्डनि गेजेरजों बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायावहाय हाग्रामा 1.5 कोटी 2 कोटी गाड़ी लैसे এইবিলাক যদি বাজাই দে স্যার মাটি যে বিক্রি কৰিছিল 22 কোটি গুটি শেষ না স্যার 22 कोटी तो शेष নাই शेष হৈ গল नॉर्थ ईस्ट में एक परमानेंट पीस स्थायी शांति एक विकास प्रोग्रेस और प्रॉस्पेरिटी समृद्धि अगर किसी प्रधानमंत्री जी के नेतृत्व में अध्यक्ष महोदय हुआ है हमारे सबके प्रिय विश्व के सबसे जनप्रिय और देश के गरीबों के मसीहा युवाओं के कल्याण के प्रति समर्पित हमारे सबके आदर्शवादी नेता नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हुआ अध्यक्ष महोदय आज पूरे नॉर्थ ईस्ट में आप शांति के स्थायी शांति में तबादला करने के लिए अलग अलग उग्रवाद अलगाववाद जो क्षेत्रों में काम करते थे उनके साथ समझौता हुए हैं ब्रूरियांग एग्रीमेंट से लेकर के बोरो पीस एकट तक हमने 7 एग्रीमेंट किया है आज नॉर्थ ईस्ट में एक परमानेंट एक सॉल्यूशन जो सेपरेटिज्म जो अलगाववाद का समस्या नॉर्थ ईस्ट में हर साल होते थे आज 80% से ऊपर नॉर्थ ईस्ट में इंसर्जेंसी रिलेटेड जो इंसिडेंट्स होता है वो कम हो गया अध्यक्ष महोदय हजारों लोग जो मरते थे हर साल आज उसमें भी एकदम कमती आ गया कम हो गया अध्यक्ष महोदय तो इसलिए मैं प्रधानमंत्री जी को मैं नॉर्थ ईस्ट के एक नागरिक के नाते मैं तहे दिल से धन्यवाद देता हूं नॉर्थ ईस्ट का अगर कोई अच्छा अभिभावक है अगर कोई सच्चे मेंटरशिप नॉर्थ ईस्ट का कोई प्रधानमंत्री जी ने लिया है देश आजादी के इस अमृत काल में नरेंद्र मोदी जी हमारे अच्छे अभिभावक है और सच्चे हमारे मेंटर है इसलिए मैं प्रधानमंत्री जी को इस सदन के माध्यम से मैं मां कामाख्या के शरण में प्रार्थना करता हूं प्रधानमंत्री जी पूरे देश के 140 करोड़ जनता आपके साथ है और इस देश को इस अमृत काल में 2047 तक भारत को विश्व गुरु बनाने में आज कोई कांग्रेस भी नहीं रुक सकता है कोई बावपंथी भी नहीं रुक सकता है देश के 140 करोड़ लोग प्रधानमंत्री जी के हाथ थाम लिया है और प्रधानमंत्री जी के नेतृत्व में ही 2047 तक भारत विश्व गुरु बनेगा नॉर्थ ईस्ट भी उनके साथ है पूरे देश आपके साथ है इसी वाक्य के साथ मैं फिर से देश के यशस्वी प्रधानमंत्री गरीबों के मसीहा युवा महिला सब के लिए जिन्होंने पिछले 9 सालों में एक बहुत बड़ा अपनी भूमिका निभाई ऐसे प्रधानमंत्री जी का मैं धन्यवाद देते हुए माननीय राष्ट्रपति जी का अभिभाषण का समर्थन करते हुए मैं अपना वाणी को यहाँ विराम देता हूँ धन्यवाद 75 बोसोर दावबायनाय थासारि बेखौ लानानै सावरायनाया सोलिगासिनो दङ बेवहाय बाहागो लानो आंखौ खाबु होनायनि थाखाय आं मानगोनां नोंथांनिसिम साबायखर बावो मानगोनां चेयारमेन नोंथां जे जाय सुबुंफ्रा भारत संविधानखौ दानो थाखाय खामानि मावदोंमोन बेनि गेजेरावहाय मानगोनां जोंनि भारतनि संविधानखौ दागिरि डक्टर बि आर आम्बेडकारजों लोगोसे गासैबो कन्स्टिट्युएन्ट एसेम्ब्लिनि मानगोनां बिथांमोनखौ आङो साबायखर बावो बिथांमोननो आङो आंनि बावनायखौ आङो फोरमायहरो दिनै बे हाउसआव आङो फोरमायनो लुबैदों जोंनि आसामनिफ्राय क'क्राझार लकसभानिफ्राय सासे सुबुं जाय सुबुङा धरनीधर बसुमतारी बिथाङा कन्स्टिट्युएन्ट एसेम्ब्लिनि सासे सोद्रोमामोन बिथांखौ कन्स्टिटिउसन दाफुंनायनि थाखाय खामानि मावनो जोंनो खाबु होनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय आं खोब गोग्गानाय मोनदों मानगोनां हाउस जे 75 बोसोर बैसोआवहाय दिनै जायफोर सरकार सालायदों बेवहाय मोननै मेजर राजनिति हान्जाया खामानि मावदों मोनसेया जाबाय कंग्रेस पार्टी आरो मोनसेया जाबाय बीजेपी पार्टी कंग्रेस पार्टीया 52 बोसोर खामानि मावनो खाबु मोनदों आरो बै समनिफ्राय आं बड'लेण्डनि सासे ट्राइबेल हिसाबै नैबेवहाय प्रतिनिधि हिसाबै फैनो हादों जोङो बर' माहारिया 50 बोसोरसो जोंनि संबिजिरनि मोन्थाइखौ लानानै संग्राम खालामदोंमोन आरो बै समावहाय भारतनि दैदेनगिरिफोरनो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनो मानगोनां सोरगोयारि मुस्लिमा इन्दिरा गान्धीनिफ्राय लानानै डक्टर मनमोहन सिंहनि बे समसिमाव जोङो गोबां जों मेम'रेन्डाम होदोंमोन नाथाय कंग्रेसनि समाव जों समाधान मोनाखै नाथाय आं साबायखर बावगोन जोंनि भारतनि आगुनि गाहाय मन्थ्रि मानगोनां रुंसारि अटल बिहारी वाजपेयी आगुनि डेपुटि प्राइम मिनिस्टार एल.के. आडवाणी बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि रावा HCDL आव हाबनो थाखाय जों खाबु मोनदों आरो बिथांमोननि दिननिफ्रायनो जोंनि बर'फोरनि जे जेंना बे सुस्रांनायनि खामानिया जागायजेनदों 2003 मायथाइयाव एल.के. आडवाणी बिथांनि दैदेननायाव गिबि खेबनि थाखाय 6 शिड्यूलनि सिङावहाय जोंनि बर'फोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय
बाय एकर्ड खालामनाय जादों बिनि अनगायैबो आरोबाव फैयै फैयै 2020 मायथाइयाव आरोबाव जोंनि दिनैनि आथिखालनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथांनि दैदेननाय आरो अमित शाह बिथांनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरोबाव खनसे 2020 मायथाइयाव मोनसे बर' एकर्ड जादों बे बर' एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायावहाय दा बे थासारिनि थाखाय गासैबो जोंनि बर' माहारिया दिनै मानगोनां नरेन्द्र मदिनि फारसे जोंहा अननाय दं सिबिनाय दं आरो मोनसे फोथायनाय दं जे बिजेपिनि दैदेननायाव दिनैहाय भारत सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे दिनै खामानि मावगासिनो दङ आरो बुंनो थाङोब्ला बर' एकर्डआ नर्थ इस्टल' नङा गासै हादोरावनो बे सुक्तिया जोंनि सोमावसारारि हान्जाफोरनि थाखाय मोनसे मोजां थासारि दिनै लाबोदों बे सुक्तिखौ फल' खालामनानै दिनै गोबां जोंनि माखासे आन्दलनकारिफ्रा दिनैहाय मेइन स्ट्रिमजों जगाजग जादों सुक्ति जादों आरो गोजोन थासारिया जोंनि गेजेराव फैदों दिनैहाय बे बड'लेण्डनि सुक्तिनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय ओंखायनो दिनै आथिखालाव जोंनि बर' माहारिया बड'लेण्ड ओनसोलनि आइएफआर रायजो राजाफ्रा दिनै जों गोजोनखौ मोनबाय आरो बियो जानो हादों नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव मानगोनां अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरो बिनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर बावो मानगोनां हाउस बे बाथ्राखौ आं फोरमायनो लुबैदों जे जोङो गोबां सम आन्दलनजों जोङो फैनाय मोनसे हारि जोंनि राजखान्थि मोन्थाय जोंनि सोलोंथाइ मोन्थाय जोंनि राजखान्थिनि मोन्थायखौ लानानै जों आन्दलन खालामबोदोंमोन नाथाय बे आन्दलनखौ जोंनि थांनाय समनि कंग्रेस सरकारा खुनुदिन गोसो होआखैमोन सुस्रांनायनि खामानि मावाखैमोन नाथाय दिनैहाय दिनै भारतनि दैदेनगिरि सासे गोग्गो दैदेनगिरि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि जेंनाया दिनैहाय फारफा दिनै जोबनायनि लामायाव आरो जों बेखौ गोजोननाय जों फोरमायदों दा बेनिखायनो बे बुब्लियावहाय आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो लुबैदों जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समावहाय थांनाय 2020 मायथाइयाव जि एकर्ड जानाय बेवहाय जोंनो 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्टखौ थाबैनो जोंनि हाउसआव लाबोनानै बिनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ आरो मोनसे जोंना बे एकर्डनि गेजेरजों जोंनो खोथा होनाय दङमोन जे कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि हेल्थ मोनसे स्टेटास होनायनि बाथ्रा बेखौबो पार्लियामेन्टआव थाबैनो एमेन्डमेन्ट लाबोनानै बे जेंनाखौ फोजोबगोन होननानै आङो माने हास्थायदों दा बेनिखायनो बे गासै थासारिखौ जों गासै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे मिजिं दङ जे फैबाय थानाय समाव जोंनि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि मानगोनां उदांस्रि दं होननानै उदांस्रिखौ जानला मोनला बाहायबा जाया उदांस्रिया मोनसे सन्मान थायो बे उदांस्रिनि सन्मानखौ होनांगौ नों मा खालामनो गोसो बेखौनो खालामबा जाया एजेन्डाया मेन जानांगौ जाथिनि मा मावगोन खौसेथिनि थाखाय मा मावगोन बिथांनि बाथ्राखौ बुंनोसो गोनो गोथो जायो माने बिथाङा मा मावगोन बबे एजेन्डाखौ खामानि मावनानै लागोन गावहानो थि नङा थारमाने बिथां गाम्बारि मुसाहारि बिथाङा मोनसे समाव जोंनिनो गाहाय नेहाथारिमोन गाहाय नेहाथारिनि उनाव बिथांखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय ससनमानै बिथांनो चेयारमेन पस्टखौ जासिनाय जाबाय जासिनायनि उनाव बिथाङा चेयारमेन पस्टआव थानायाव माखासे एलिगेसननि खामानि मावबाय गावनि राइटिंफोराव गोबां जायगायाव अर्डार बिथाङा होबाय दिल्लीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनायनि सिटल एन्टारप्राइजनो टेन्डार होनायनि सलारनि टेन्डार होनायनि आरो गोबां जायगायाव बिदि मोनबाय बाथ्राया आसाम सोरखारनिसिम थांबाय चिफ मिनिस्टारसिम थांबाय चिफ मिनिस्टारा काउन्सिल नांगौना बिसोरनो काउन्सिल नांगौना बिदि खालामगोन मोनसे अबजेक्सन जानायाव रायलायलायनायनि गेजेरजों ट्राइबेल एफेयार्सआ मोनसे सिद्धान्त लाबाय बिथांखौ चेयारपार्सन बनायबाय बिथांनि जेब्ला जेंनाफोर दङ जेंना जेंसि जेब्ला एलिगेसन दङ बे एलिगेसना जोबागौमानि बिथांखौ चेयारमेन पस्टनिफ्राय बोखारथ'नानै दोननानै जे जेनेरेल मेम्बार हिसाबै बिथांखौ दोनथ'बाय दोनथ'नाय समाव बिथाङा आसाम सोरखारखौ केस होबाय आसाम सोरखारखौ केस होनायखाय आसाम सोरखारा फिन रागा जोंनानै बिथांखौ जेनेरेल मेम्बारनिफ्रायबो डिसार्ज होबाय मोननै डिसार्ज लेटार बिथांनो होबाय गिबि खेब डिसार्ज लेटारा रायजोपाला होदों रायजोपालनिफ्राय अर्डार होदों अक्ट'आव आंनाव गोसोआव गैया लाइजामा आंनि न'आव दं आं नांगौबा नोंथांमोननो खोन्थाना होगोन जे रायजोपाला सिगनेचार होनानै बिथांखौ माबानिफ्राय डिसार्ज होदों मानगोनां रायजोपाल चेयारमेन पस्टनिफ्राय आरो नैथि खेबाव आसाम सोरखारखौ केस होनो थाखाय बिथांखौ जेनेरेल मेम्बारनिफ्राय बिथांखौ डिसार्ज खालामदों आरो बिथांनि जिबिलिक एलिगेसनफोरखौ नायबिजिरनो थाखाय एसेम्बलि जजेसआ बिथांनि सिङाव नांगासिनो आरो बिथाङा मोनसे माहारियारि आफाद दाबाय जोंहा बुंनो गोनां गैया मोनसे डेम'क्रेटिक हादोराव मोनसे गणतन्त्र हादोराव मोनसे उदांस्रि हादोराव खिन्थु उदांस्रि दं होननानै उदांस्रिखौ जानला मोनला बाहायबा जाया उदांस्रिया मोनसे सन्मान थायो बे उदांस्रिनि सन्मानखौ होनांगौ नों मा खालामनो गोसो बेखौनो खालामबा जाया एजेन्डाया मेन जानांगौ जाथिनि मा मावगोन खौसेथिनि थाखाय मा मावगोन जाथिनि थाखाय मा मावगोन दा नैबे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जिथु माबा गामि सोसननाय जायाखै गोबां जेंना जादों राभा हासङाव सरकारानो हायाखै गोबां रायलायबाबो जेंनाखौ फोजोबनो दासिम जेंनाखौ फोजोबनो हायाखै आरो बेखौ बियाब दानो हायाखै आरो बिनि बादैबो बिसायख'थिसिम लांनो हायाखै बिनि रां बावजा बारायहोनो हायाखै बिसायख'थिया माला जागोन सोरखाराबो बुंनो हायाखै आरो नों सोरखारखौ एगेन्स्ट खालामबाय थायोबा सोरखारनि खामानिखौ सोरखारजों थाफानासो मावनो हागोन सोरखारखौ नों जुदि एगेन्स्ट खालामबाय थायोबा सानफ्रामबो
मालाबा एगेन्स्ट खालामगोन मालाबा आन्दोलन खालामगोन बे आलादा बाथ्रा नों जुदि एनि टाइम जुदि नों सोरखारनि हेंथायाव थांबाय थायोब्ला सोरखारा नोंनि खामानिखौ बोरै मावना होगोन बे मोनसे बाथ्रा जायो गतिके गाम्बारु दाना जेबो नङा बाथ्राया बेना चेयारमेन पस्टखौ मोननांगौमोन आरो बेना बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ गाव दखल खालामनो हानांगौ जेबो लक्ष्य गैया किन्तु मोफौआथ' गोजौआवसो दं बे गाहायाव रानगासिनो दङ जाय जाय बिथांमोना बेजों थांफादो गोजौनि मोफौखौ नायदावैनो हयथ' गोदोनायाव रुमायनानै हयथ' नायख्लंनांगोन दा बिदिनो जादों तेजपुराव सनितपुराव लुगैनानैथ' राजनिति हान्जाखौ दादों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ दखल खालामनो थाखाय बयखौ दिसुवा बिनो आरो बिथांनि मोनसे बाइटखौ जों आं नायदो बिथाङा पन्सायतआव गेलेया एमएलए इलेक्सनाव गेलेया जेरावबो गेलेया खालि नैबे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि बिसायख'थियावल' बे राजनिति हान्जाया बाहागो लागोन माने मा बिथाङा सिफ जानांगौ बे बिथाङा सिफ जानांगौ सिगाङाव मा उदां दं गैया आं मिथिया खिन्थु बिथाङा चेयारमेन पस्टआव थांखांनायनि उनाव बिथाङा दिनैसिमहालागै दिनैनि तारिखआव बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जौगाथायनि थाखाय बेखौ दाफुंनायनि थाखाय बिथाङा 1%बो खामानि मावाखै होननानै रायजोपालनो ओरैनो दरखास्त होबा जाया रायजोपाला बेखौ खारिजसो खालामदों बिथाङा सोरखारखौ केस होबाय थादों बे बाथ्रा गतिके आं सानो जोंनि रायजो राजाखौ जों खावलायगोन जों जिहेथु जोंनि थामोनथा आरो खौसेथिखौ जों हमथानानै जोंनि जातीय आबादनि थाखाय जों खामानि मावो खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे राजखान्थि हान्जा नङा जोङो समाव हयथ' राजनिति हान्जा खालामगोन बर'फोरनि जौगाथायखौ लानानै खिन्थु जों राजनिति हान्जा हिसाबै नङा बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो मानसिनि हेल्प बिदों जोङो बिटिसिनिबो सहाय लानांगोन आसाम सोरखारनिबो सहाय लानांगोन भारत सोरखारनिबो सहाय लानांगोन गुबुन गुबुन दैदेनगिरिबो सहाय लानांगोन बेनिखायनो बिटिसिनि मानगोनांसिन हाग्रामा महिलारि बिथां जिहेतु बिथाङा मोनसे केबिनेट बिथाङा ससननानै जोंखौ हांख्रायदोंमोन मैया जों मैया बिथांजों रायज्लायदों गोबां सावरायनाय जादों बिथाङा बिटिसिनि बायजोनि जेंना-जेंसिफोर दङ जोंनि काउन्सिलनि मानगोनांसिन मिनिस्टार जोंनि बायजोआव थानाय जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर रावखौबो गारनानै नङा बयखौबो लानानै बिटिसिनि बायजोनि जेंनाफोरखौ बयखौबो लानानै बोरै सुस्रांनो हायो बेनि एजेन्डाखौ बिथाङा बानायनानै हागौमानि जोंखौ मदद होगोन बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहर जों जाय हाबाफोरखौ मावबोदों जाय दाबिफोर महिलाया दानो थोनदों ना मादों जों बेखौ सरसा खालामाखै दानो थोनदोंबाथ' जोंखौ बिथाङा जेसेबां हाग्रामा महिलाखौ बिथाङा जेसेबां मोजां मोनो जोंबोथ' मोजां मोनो बिथाङा जेसेबां क्ल'ज जोंबोथ' जेसेबां क्ल'जखायनोथ' जों जोंखौ मोजां मोननायखायनोथ' जोंखौ अननायखायनोथ' जोंखौ लेंहरनानै रायलायदों नङा होमबा गतिके दानो थोनदोंबाथ' उमुकजों थादो होननानै जोंखौ फंसे बुंहरोमोन जोंबोथ' दिनैसिम जेबो बाथ्रा बुङाखै दा बिथाङा जुदि बे बाथ्राखौ फंसेबो जोंखौ बुंहराखैबा जों बिथांखौ बोरै समर्थन होनो नङा होमबा समर्थन होनायनि खोथाया नङा बे बाथ्रा